Nih. Quay lại Fra. Vậy mày ai thinh alur đi đến nương nia. Vậy, itu kon lah na biar gas tungguin pungom nih. Dini soita babu sana neng keraki mati. So guys, time जाबाय दा 6टा साराय 6टा ओमफ्राय सान्दुं ओंखाराखैनो दिनै रावबो सिखाराखै जोंहा रावबो सिखाराखै खालि सासेयाल' सिथ्ला सिबगासिनो दं दहायनो सिखारनानै एडभान्स सामफ्रामबो एडभान्स सिखारो दिनै गरम जागोन ना जायाथाय मैया दाखालि साननै सानथामा जा गरम जागासिनो दंमोन ना खिन्थु दिनै गरम जानाय नङा बायदि मोन्दों ओमफ्राय दा साननैसो मोनसे हुदा जागासिनो दं मा हुदा होनना बुङोबाथाय माने सानाव सानसे न' सिङाव हाबनानै फेननि बार जाबाय थायोना ओमफ्राय एसे गुसु जाना थायो जेनेबा जेब्ला नों फेनखौ अफ खालामबाय होमबाथाय गैला आरो बाहेरावबो बेरायनो हाला ओरैनो थाबानो गरम जाबाय आरो मानोना हुदा जाबाय नालाय बार नांबाय थाबाथाय मोजां नाङो खिन्थु नन स्टप बारानो जाबाय थायो बेखौ अफ खालामबाथाय आरो बोरैबा जासै आरो मानसिया हुदा जायो एसेबां बार जानायाबो मोजां नङा So guys, गोबाव सम जाबाय जोङो मोनसे माबा फट' देखायनांगोन आरो जोंनि एसे उन्दै उन्दैनि जेब्ला जोङो सेकेन्ड इयार टाइमाव फरायोमोन ना 2015 समनि जोंनि फट' देखायना होदोंसै आं स्क्रिनाव नोंथांमोननो फार्स्ट स्क्रिनाव नोंथांमोना नै बेखौ नुदोंना बे स्क्रिनाव होनाय फट'आ बेनि फार्स्ट फट'मोन ना आंनो हरनायमोन खोमा उन्दै समाव बोरैमोन नै एसे उन्दैयाव आरो बेयो एसे माबामोन ओमफ्राय बेनि आरो दंबावो फट' र' नै जा रानथेंमोन ना आगोलाव दा नायबानो जाबाय ओमफ्राय आगोलाव नै बे आगोलनि फट' 2015 नि फट' बेयो जों सेकेन्ड इयार फरायबाय थानाय समनि बिदिमोन आगोलाव जि रानथेंमोन मानसिया एकदम गैथ्रामोन ओमफ्राय नै बेबो चाइनिज मबाइलजों साफायनाय दे बे फट'आ जायबा नुगासिनो बे चाइनिज मबाइलजों साफायनायमोन ओमफ्राय नै सेकेन्डआ बे आंनि 2015 निमोन बेबो आं बोरै मोनाखै नै जा डेन्जार खामोन आगोलाव ओरै आंबो बिराद रानथेंमोन एकदमबारे फिसा साथारमोन आंबो दासो एसे मोदोम जाबाय एसे बोसोरसे आगोलावबो एसे माबायानोमोन दे आङो फिसायानोमोन आङो मानसिया ओमफ्राय नै बेनि फट' बियो 2015 नि फट' बेबो नै बे साइडआव लिरनाय दंखाय बे 16 निमोन खोमा 16 नि बे मोनसेया 16 नि बा जि फिसासामोन ना मानसिया नोङो बे बैसागुनिमोन आं एसेबां फिसामोन नायलाय आं बायदिखौनो मोना बे मोनसेखौ नायबाथाय ओरैबायदि फिसामोन नोंनो हरदोंमोन आं फट'खौ सिगां हरदोंमोनथ' आं बैसागुआव साफायनानै फैदो थांदोनसैलाय खेबसे दिनै सानदे ना एसे बाजाराव थांनि खामानिबो दं ओमफ्राय अहाय थांनाय जायो नायनोसै आइया सिखा खंखाय लानानै मा खालामदों नों हाग्रा दानदों ना मा दानदों हाग्रा दानदों बोरो माखौ दानदों नोंलाय हा ओमफ्राय मैया आथिङा लोरिदों नोंनिया दहाय थखन लाना बेरायगासिनो दंमोन फुङावनो सायो दाबो मा मोनसेयाबो लोरिदों आसि बिमाया मैया मादैमोन नानाव माइ गायनो थांदोंमोन ओमफ्राय गोलैनानै आथिङा लोरिनानै फैदोंनो गारियाव गोलैदों आरो गारि गाखोनायाव गोलैदों थ' थांदोंसै दा बिसानावबो थांनांगौ खोमा गेरेन्टि गैया एक सेकेन्ड उनाव मोनफैना मारनांगौ न'आनो जि हाग्रा बारि जाबाय बोरै फैगाफ्रोमबो खारेल' लांनाय नामा खालि नोङो बिरजोब्बाय बा 25टा नुबायानो आङो फारौखौ खैथा दं नोंसानि फारौआ 25टा ओरैनो साननायावनो ओरैनो ओंखारबाय आरो दंबो एसे बे साइडनो गिदिर ना फिसा दं माबासो लांगोन हा बादोंमोन बिराद लांनो लांबायानो थायो माथो फैबानो लांबाय थायो खैथा लांनो हमगुरु ना नों थिगुरु नै फिसा मानै
मासे ओइ दाउदैबो दं दाउदै दं ओइ Ôi cái này lưu dây dây. गैयालै अ ओइ मानैया एसे गिदिर माने जानो जाथावथाव नंगौना नङाथाय बे मानैयाबा खिन्थु गोदानथार खारखाबाय हेगारना नों ओइ गोलैलांबाय खोमा मोजाबा मोनहैबाय हाय अखा फैसिगोन नामाथाय दसे थानानै दा न'आव थाब थाबनो सहैनांगौ जोङो नङाबा दा अखा फैना होबाथाय सेस साफा सिलांजोबगोन लामानो आरो लामायाव आजिखालि 15 आगस्ट सफैगासिनो दंना बेनिखायनो पुलिसफोरबो बिराद चेकिंआ बारा जादों दे हेलमेटखौल' मोनसेल' लाना फैदों दिनै स' गाइस 5ता बेसेबांबा जाबाय 6ता जानोसै टाइमा दा जों न'आव सफैबाय मेगना बोरैबा नागासिनो दं बार जानाय ना मानाय मानदो ओरैनो जायो बारा माने माबाबाथाय बार हाबबाथाय मेगना दिनै आइया मा खालामगासिनो है नुला माथो नोंखौलाय बाथोन देदो नामा बानलु सबाय ओंख्रै साम' आरो बिसानो जों हांसो बेदर जाना फैबाय ओमफ्राय साम' आरो मामोनथाय जागोन जादोंसै दा आं भिडिअ एडिट खालामदोंसै खालामनानै आपल'ड होनोसै दिनै सानडे ना नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दिनैनो नुगोन आङो दिनैनि भिडिअखौ गाबोन बिदि आपल'ड खालामा सानसेनि भिडिअखौ सानसेयावनो आपल'ड खालामनो होयो हा थिगादोला थेंक इउ स' माच नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय ओमफ्राय आजिखालि हेलमेट लाबाबो जेबो खामानि खाथिला खालि बे हेलमेटआ सेफटिनि थाखायल' जुदि पुलिसफोरा नोंखौ लामायाव लोगो मोनोबा ना हेलमेट थाबाबो नोंखौ हमगोन फारसेनिफ्राय नागिरजोबो A to Z नोंनि गासैबो डिटेल्स नांजोबगोन नङाबा फैसा होनानै फैनांगोन नोङो ओरैबायदि बेनिखायनो साइडनिफ्राय नुबानो थाखादो आरो गिदिंफिना थां नङाबा दस्रा लामाजों थां बेफोरबायदि हेलमेट थाबाबो जेबो नङा खालि नोंनि लाइसेन्स साफ्फा नांजोबखागौ हा